दिनै मंगलबार बाराय 5 एप्रिल फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। गाहाय रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। मेडिकेल डिपार्टमेन्टआव गोबांथार भेकेन्सि ओंखारदों। 4,000निबो बारा भेकेन्सि दङ। गासै सुबुंफोरानो दिनै 5 एप्रिलनिफ्राय लानानै 7 एप्रिलसिमाव एप्लाइ खालामनो हागोन। बैसोआ जाहैबाय 18 बोसोरनिफ्राय लानानै 45 बोसोरसिम। थाखो 10निफ्राय लानानै गोजौ थाखोसिम एप्लाइ खालामनो हानाय जागोन। मैया एमएलए उकिल गगৈ आरो एमएलए करिमउद्दिन सानैजों लाइभ डिरेक्टर जानो गोनांमोन। करिमउद्दिना जेबो रेडि जायैयाव लाइभ डिरेक्टरा केन्सेल जानो गोनां जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला करिमउद्दिना जेनबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। रंजालि बिहुआ फैगासिनो दङ। बेखौ बिथा लाखिनानै जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासै 1,162 कमिटिनो 1,05,000 रां होनो थाखाय थि खालामबाय होननानै जों खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। दिनै आसाम रायजोजों लोगोसे 4 रायजोआव बन्द फोसावनाय जादों। आसाम, वेस्ट बेंगल, बिहार आरो झारखन्ड। नाक्सालि उरखारि दैदेनगिरिखौ आसाम काछारावहाय 3 मार्चआव एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बिथांनि मुंखौ अरुण कुमार उर्फे होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनि थाखायनो थाब गनांगौनि थाखाय बिथांमोनहा गोख्रों बन्द फोसावदों। 4 सिखावआ सिखा खोन्थानानै 10 लाख सना गोबां सम्पतिफोर लुथिनानै लांदों होननानै जों मिथिनो मोननाय जायो। गुवाहाटी सात्रिबारियाव नखराव सासे हिन्जाव आरो सासे गथ'ल' दङमोन। बे जाथाया CCTVआव रेकर्डिं जानानै थादों। दा बेखौ पल्टन बाजार पुलिस थानायाव FIR होनाय जाबाय। दा पुलिसफोरा बेखौ नायबिजिरगासिनो दङ। आसामनि सासे केरालायाव खामानि मावहैनाया बिसि फिसाय नांलायनायनि जाहोनाव बुलायनायनि जाहोनाव बिसिखौनो बुथारनानै लाबाय। बिथांनि मुंखौ फाखरुद्दिन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिसिनि मुङा खालिदा खातुन। बिसोरो केराला प्लाइउड कम्पानियाव मावोमोन होननानै जों खौराङाव मिथिनो मोनो। गोबां आसामनि सुबुंफोरा आलफा उदाङाव हाबहैगासिनो दङ। तिनिसुकियानि रामपुर गामिनिफ्रायबो मैया मिथिनो मोननाय बायदिब्ला समेरन चिटियाबो हाबहैबावबाय होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोनो। मैया गंसे इ-रिक्सा आरो डाम्पार गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव जायगायावनो 7 सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। 4 सुबुङा नखरसेनिमोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। बिसोरनि मुंखौ गंगा सान्त्रा, सिमा सान्त्रा, मामुनि सान्त्रा, सरासति सान्त्रा आरो मायुद्दिन शेख होननानै जों मिथिनो मोनो। बे जाथाया वेस्ट बेंगलनि बर'दानाव जादोंमोन। मिरु सरकारा अरुणाचल प्रदेशआव गं 27 लामा खालामबावनो थाखाय फोसावदों। 533 कौटि रां बाहायनाय जागोन। मिरुनि मन्त्रि किरेन रिजिजु बिथाङा फोरमायदों। जम्मु आरो काश्मीर श्रीनगरावहाय गंसे दालाङावहाय सिनाय मोनै उदखारिफ्रा CRPखौ फायरिं खालामनायनि जाहोनाव जायगायावनो सासे गुलि नांनानै थैबाय आरो सासे जखम जादों होननानै जों खौराङाव मिथिनो मोननाय जायो। दा बेखौ फाहामथाय होगासिनो दङ। मैया चिरां जिल्लानि कंग्रेस कमिटिनि दैदेननायाव रायजोआव गोबांथार बेसेन बांनायनि जाहोनाव बिथांमोनहा गोख्रों सोमावसारदों सरकारनि हेंथायै आरो सरकाराव थानाय सुबुंफोरा बुंदों इउक्रेन आरो रासिया दावहा जानायनि जाहोनाव दाम बारा जादों होननानै। मैया बाजेट सेसनाव जोंनि BTRनि CEM प्रमद बर' बिथाङा फोसावदों दि मिरु सरकारनिफ्राय मोननो गोनां बाजेटआ जादों 722.84 कौटि आरो 3,157.67 कौटि मोननांगौ आरो बाहायनायखौ बिथाङा फोसावदों 3,231 कौटि रां बाहायदों आरो खहाखौ बिथाङा फोसावदों 113.67 कौटि खहा जादों आरो थांनाय सरकारनियाव मावनाय सुबुंफोरा 2010 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिमाव 2,300 कौटि फ्राम खहा खालामलांदों होननानै बिथाङा फोसावदों आरो देरहासार बसुमतारी सोंनायाव बिथाङा बुंदों दि 3 मासनि गेजेरावनो 10था कलेजखौ आरो LP UPखौहाय सरकारि खालामनानै होनाय जागोन होननानै।
दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।